थाखो जिसिम फरायो। डग लोगोसे एक्टिं आरो डेन्सिंआ बियो प्रियानि हासबेन्ड। मा मावो गोबाङानो मिथिनो लुबैयो नङा होमबा? इउटुब मान्थलि होननानै बुङोब्ला बिसोरनि हेल' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअआ मानि सायाव मिथिखादों नङा होमबा लोगोफोर? प्रिया एन्टारटेनमेन्ट बेनि आङो लाइफस्टाइल बाय'ग्राफि लाफैदों। बियो बबे जायगानि मा गामिनि गासैबो डिटेल्स होगोन आरो नोंथांमोना साननो हागौ बे भिडिअआ नंखाय एबा फेक साननो हागौ। नोंथांमोननो आं लाइभ प्रुफ देखायगोन बे भिडिअखौ आङो फेक बानायाखै। बिनि हासबेन्डनावनो सोंहरदों नोंथांमोननो कल रेकर्डखौ ससे दिन्थिनानै होनि एबा खोनासंहोनि, नाथाय डिटेल्स होजोबनाय जानो कल रेकर्डखौ, मानो होनोब्ला आं भिडिअनि गेजेरजों गासैखौ फोरमायजोबगोन। नायलांबा लोगोफोर कल रेकर्डखौ ससेयानो आरो नाय मालानिफ्राय स्टार्ट खालामदों बे माबाया इउटुबा 2022 नामाथाय बे माबाया मा होनोमोनलाय फट' ड्राइभार फार्स्ट टाइमा बेनोमोन जोंना। 22 नंगौ ना 19खौ होनांला आरो। ओमफ्राय माबा एजखौ खिथा जागोन मा दा? बाजेना 29। स' लोगोफोर नोंथांमोना खोनाबाय नङा होमबा कल रेकर्डखौ? दा आङो बेखौ सोंहरदों आरोना, सोंहरनानैसो भिडिअखौ बानायनाय जादों। नोंथांमोना दा नायलांबानो मिथिगोन गासै डिटेल्सखौ, बिनि लाइफस्टाइल बाय'ग्राफि बबे जायगानि आरो मा नोंथांमोना दा मा जाबाय थौदोंबा लोगोफोर। प्रिया बसुमतारीनि जिल्लाया क'क्राझार जिल्ला, लोगोसे गामिनि मुङा मैनागुरि। प्रियानि फेमिलि होननानै बुङोब्ला बिसोर गासै साथाम दङ, हासबेन्ड, सन आरो प्रिया। बिथांनि सोलोंथाइ लानाय होननानै बुङोब्ला बिथाङा गोजौ सोलोंथाइ लानो हादिया। न'खरनि खायसे जेंनानि थाखाय बियो लानो हादिया, थेवब्लाबो थाखो जिसिम फरायो। दायो बिथांनि बैसोआ 29 सोलिगासिनो। बिथांनि फेभाराइट एनिमेल डग, लोगोसे एक्टिं आरो डेन्सिंआ बिथांनि हबि। रिलिजियन हिन्दु, कमिउनिटि बड'। बियो प्रियानि हासबेन्ड। बिथाङाबो शर्ट भिडिअ'नि स्क्रिप्ट राइटार, लोगोसे शर्ट भिडिअ' माब्लाबा गायो। बिथांनि सोलोंथाइ होननानै बुङोब्ला आर्ट स्ट्रिमनिफ्राय ग्रेजुवेट। आरो मा मावो गोबाङानो मिथिनो लुबैयो नङा होमबा? मोनसे फिसा बिजनेसजों लोगोसे दा शर्ट भिडिअ'नि खामानि मावो। लोगोसे बियो प्रिया आरो जयन्तनि नायल' जाल' सासेल' फिसाज्ला। मुङा अलंबार बसुमतारी। रामफलबिल डन बस्क' स्कुलाव थाखो 8आव फरायगासिनो दङ। प्रिया आरो जयन्त बसुमतारीया लाभ मेरिज ना एरेन्ज मेरेज होनोब्ला बिसोर सानैबो लाभ मेरिजजोंसो जुलिखौ जादोंमोन। इउटुब मान्थलि होननानै बुङोब्ला बिसोरनि मान्थलि इउटुब इनकामा 20K 30K, मालाबा बिनि खमबो जायो आरो मालाबा बिनि बांसिनबो मोनो। बियो भिउनि सायाव सोनारो, बेखौ जोङो फिक्स बुंनानै होनो हाया। भिडिअआ होमबा लोगोफोर बेनोमोन। दा नोंथांमोना नुबाय नङा होमबा भिडिअखौ लोगोफोर? दा गोबाङा साननो हागौ, गोबाङा बुंहरगोन दा बेफोर माया भिडिअ जायो नामा, बेफोरो मायबा निउस नामा, मायाफोर साननो हागौ। दा बेबायदि सानोब्ला आं डाइरेक्ट बुंखायो, नोंसोरो कुनु दिन हारिनि मानसि नंखाया आरो बर' जाथिनि कुनु दिन मोजां साननाय गैखाया कुनु दिन बेबायदि। मानो होनोब्ला बिसोरबो सासे इउटुब क्रिएटर एबा फेमास शर्ट भिडिअनि थाखाय बिसोरखौ गोबाङानो मोजां मोनो एबा बिसोरनि बागै मिथिनो लुबैयो आरो सोरनिबा थाखाय फेभरेट नङा होमबा? दा बेबायदिनो गोबाङानो बिसोर मा खालामो, बिसोर मा बहानि आरो माबायदि बायबो मिथिनो लुबैयो बिसोरनि बागै। बेखायनो आंबो एसे सर्टलि शेयार खालामदों आरोना। बेखौ आङो गोबां माने डिटेल्स लानानैसो सोंहरनानैसो बे भिडिअखौ बानायनाय जादों आरो मोजाङै मोजां सोंहरनानैसो बानायदों। बे भिडिअखौ फेक नंखाया, आं दहाय बुंखादों। जायनि गोसोआ मोजां बियो गुबुननि मोजांखौबो हास्थायो आरो गावनि मोजांखौबो लुबैयो। भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों लोगोफोर, बाय बाय।